हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गादियाव थानानै 50 बोसोरहालागै सासन खालामबाबो बिनि गेजेरजों जों सानसेयावनो लाना फैजोबनो हादों। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनिबे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव फिनखे फरायना लाबोबाय। एसे सिगाङाव भिडिअ क्लिप नुनाय होनायखौथ' रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानांगौ। जोंहा बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा बिथां बिटिसिनि बारग' शिव हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा बिटिसिनि गादियाव 50 बोसोर जिरायनानै सासन खालामब्लाबो जेबो लाबोनो हायाखै। जोङो सानसेयावनो गासिबो लाबोजोबदों बिथाङा बुंदों। जाहाथे रायजो राजाफोर भिडिअ एसे गोलाव जागोन दे, भिडिअखौ गोलावब्लाबो रायजो राजाफ्रा जोबजासे नायबानो जाबाय, अब्लानो बुजिगोन। थ'दो बिदिबा भिडिअखौ नायग्रोनि बिनि उनाव सावरायगोन। 24 जानुवारि खालि सुक्ति खालामनायनि गेजेरजों जों मोनसे आलादा सेटआप मोनबाय। बेनो जाबाय आलादा मोनसे एडमिनिस्ट्रेशन मोनबाय। बेनो जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बावैसो सासे बर'निनो एक्स मिनिस्टारा आंनो फनाव बुंहरदोंमोन जे नामा जोबोद मोजां जाबायलै फंबाय होननानै। कारण रिजन सोदोबा लेटिन सोदोबनो बिथाङा बुंहरदों, लेटिन सोदोब आरो बेहा सिमा गैया। थारमाने भबिष्यते जोंनि सिमाया बांलांबाय थानायनि मोनसे लामा दोनबाय नोंसोर होनना बुंहरदों। दिनै दाखालिनि जि सुक्ति बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा साखी हिसाबै सहि होदों। थारमाने जि एग्रिमेन्ट जाबाय बेखौ आं नुबाय, आंनि मेगनावनो सहि खालामबाय होननानै साखी बिथाङा सहि होदों। आरो बेबायदि सहि होनायनि गेजेरजोंनो बिथाङा बे खामानिखौ मावदों जे बिथाङा 2003 मायथाइयाव सुक्ति खालामनानै जि बिटिसि होननाय दंफां गायदोंमोन बेखौ फुबाय। गावनो गायनाय बिफांखौ गावनो फुनानै गारबाय बिथाङा। आरो बिनि जायगायाव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअ ज' जानानै जि सुक्ति खालामदों, सुक्ति खालामनायनि गेजेरजों बिटिआर होननाय मोनसे गोदान बिफां गायबाय। जाय बिफां अरे गबिन्द बसुमतारी सार, नोंथांमोना सुक्ति खालामदों, नोंथांमोनासो मिन्थिगोन। नाथाय दिनैसिम जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना बिटिआरखौ गोबां मोजां बा बिनि बे सुक्तिनि गेजेरजों गोबां दफाफ्रा लिरजानाय दं होननानै रायजो राजाफ्रा मिथियो। नाथाय नोंथांमोना दिनैसिम मोनसेबो बिटिआरनि दफाफोरखौ नोंथांमोना मावफुंना होनो हायाखै बा देखायनो हायाखै। नोंथांमोना अकल खुगाजोंल' बुङो बिटिआरनि मुङानो गोबां गिदिरखानो, बिटिआरआ मोनसे लेटिन सोदोबनो, बेनि माने सिमाया माने जोबनो गैयि बारायनायनि माबा मोनसे राहा लामा दं होनना बुंदों नोंथाङा। नाथाय बेफोरखौ जुदि जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोननि सिगाङाव जुदि दिनैसिम जुदि मोनसेबो दफाफोरखौ मावफुंनो हायाब्ला, अब्ला जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना नोंथांमोनखौ माबा मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां खामानि लाबोना फैदों होननानै बुंगोन ना गबिन्द सार? नोंथांमोना जुदि एसेबां जुदि हारिनि थाखाय मोजां मावदोंब्ला बा बिटिआरनि दारैनो गासैखौबो मोनजोब्बायब्ला, अब्ला दिनैसिम बिटिसिआव जिखिनि मोन्थाय मोनदों, जाहाथे बे मोन्थायजोंनो नोंथांमोना दिनैसिम मानि थाखाय बे मोन्थायखौनो सालायबाय दं? नोंथांमोना बुङो, नाथाय जों बर' हारिजों जि सुक्ति खालामबाय बे सुक्तिफोरखौ सानसेबाबो मोनफुंजोबनांगोन होनना बुंदों। नाथाय नोंथांमोना जुदि नाजायाब्ला, अब्ला मा आसाम गभर्नमेन्ट बा इन्डिया गभर्नमेन्टआ नोंथांमोना मा ओरैनो जासिना होगोन नामा? आरे गबिन्द बसुमतारी सार, जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना गासैबो मिन्थिगौ दिनै बिटिआर सुक्तिया जानानै थांबाय, नोंथांमोननि थ्रुयैनो मिन्थिदों। नाथाय जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना बिटिआरआ सिमा बारायनाय दानख'नाय मोनसे जानानै थांबाय होनना बुंदों। नाथाय दिनैसिमबो बेबो जाफुङाखै। मानो होनोब्ला जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना रावबो दिनैसिम बिटिआर होननाय सोदोबखौ खोनादोंब्लाबो बिटिआरनि दफाफोराव मा लिरनाय दं बा मा मावफुंजानांगौ, जाहाथे दिनैसिम मोनसेबो जाफुंजायाखै बा मावफुंजायाखै। बिनि थाखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा आइ आफामोना अकल दा बुंगोन बिटिसिआव जि मोन्थाय मोनदों, जाहाथे बे मोन्थायजोंनो सोलिबाय दं नालाय जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना दिनैसिम बिटिसि सोदोबखौनो बुङो। मानो होनोब्ला नोंथांमोना जुदि
बैफोर दफाफ्राव जुदि लिरनाय दङब्ला अबेयावबा IIT दं होनना बुंदों, अबाव माबा माबि गोबां मेडिकेल कलेज, इन्जिनियारिं कलेज जोंनि BTC बा BTR आवनो जागोन, नाथाय नोंथांमोना बेफोरखौ थाबैनो दिहुननानै हो बा मावनानै हो, अब्ला जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना गासैबो फोथायगोन दि जों BTR नि गेजेरजों गोबां मोनथायफोरखौ मोनबाय होननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मानिनानै लागोन ना। रायजो राजाफोर भिडिअआ एसे गोलाव जाबाय, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय जासिबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।